गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे पिएम किसाननि फैसाखौ मोननाय नंला बेनो जाबाय 22 केएसटि 6000 बोसोराव आरो ग्रुपनि मेम्बार्सफोरा 10,000 खौ दाबो मोनासै दा मानि थाखाय मोनाखै मा खालामनांगौ मा राहा दं उपाय दङ नोंथांमोनजों शेयार खालामगोन खोन्थागोन आरो बेखायनो भिडिअखौ नायजोब अब्लासो नोंथांमोना मोननो गोनां रांखौहाय मोननो हागोन आरो लोगोसे अरुणोदय नोंथांमोना साननै उनावनो मोनसिगोन बेनो जाबाय 9000 दा पिएम मदिया पिएम किसाननि रांखौहाय होगोन ना होला मानोना आसामाव इलेक्शन फैथारगौ इलेक्शन सिगां मोनगोन ना मोना आरो मोनोब्ला माब्ला मोनथावगौ बिनि सायाव जों बाव सावरायगोन दा बिनि सिगां जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट राङारि अनसुंथाइनि आपडेट एबा भिडिअ नोंथांमोना मोननो हायो दा जों फैबाय पिएम किसाननि पर्टेलाव आरो फैनाय लोगो नोंथांमोननि मोननो गोनां किस्ति बोसोराव 6,000 मोननो हायो दा बिनि गेजेराव थांनाय बाराव 21 एबा 21 किस्तिखौहाय नोंथांमोना नभेम्बराव मोनदोंमोन 19आव नङा होमब्ला दानिया फैबाय रां सोनोब्ला सरकाराव मोनसे बाजेट खालामो आरो बे बाजेटआ जोंनि मोनथिनायाव दासिमबो जायाखै जायनि थाखायनो पिएम किसाना रां सोनाय डेटखौ बाव होनो हायाखै नाथाय जोङो माब्ला मोनथावगौ जों बेखौ नायोब्ला मोनसे फिक्स मान्थ्स थायो एबा दान थायो जेरै नोंथांमोननानै बेनो जाबाय नैबे मार्च बे मार्च दानावनो मोनगोन डिसेम्बरनिफ्राय मार्चनि गेजेराव खनसे सोयो नालाय बेखायनो मार्च दानावनो नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबगोन दा जों बुजिबाय नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबनोबा माखासे बाजेट नांगौ नालाय बेखायनो बाजेटआ दासिमबो जायाखै नैबे मार्चनिया आरो जेब्ला जायो नोंथांमोना मदिनिफ्राय आपडेटखौ मोनगोन ओमफ्राय बेल' जे आसामाव एमसिसि नांसिगोन बारा गोबाव गैला नैबे 15निफ्राय 17 मार्चनि गेजेराव एमसिसि नांगोन अब्ला बिनि सिगांनो नोंथांमोननि एकाउन्टआव पिएम किसान राङा हाबनाय चान्सआ दङ आरो मानो होनोबा इलेक्शन खाथियाव रांखौ सहरगोन दा बे जाबाय नैबे मार्च दानानो रां सोनायनि लास्ट दान नालाय बेखायनो मार्च दानाव 100% नोंथांमोना मोनगोन जेबो गिनांगौ गैया मात्र बाजेटआ जायाखै थाबैनो जासिगोन आरो रां सोनाया नैबे 15 मार्चनि सिगां आसा दङ अके 15 मार्चनि सिगां आसा दङ बेखायनो जुदि नोंथांमोननि एकाउन्टआ एक्टिभ गैयाबा नैबे स्टेटासाव नायनानै एक्टिभ खालामना लादो जुदि एक्टिभ गैयाबा नोंथांमोना हले मोननाय नङा आरो बाथ्रा जाबाय जायफ्रा मोनबाय थाखायो नोंथांमोना जेबो एक्टिभ खालामलायनाङा मानो होनबा मोनबाय थाखानायफोरा जेबो प्रब्लेम गैया नोंनि एकाउन्टआव आरो अके स' बेखायनो टेनसन लानाङा नोंथांमोना थाबैनो अफिसियेल डेटखौ मोनथारसिगोन आरो जेब्ला अफिसियेल डेट मोनो नोंथांमोना चेनेलाव मोनगोन नाथाय रांखौ सासेयाव 2,000ल' नोंथांमोना मोननो हागोन दे टटेल बोसोरावसो 6,000 मोनो नालाय बेखौनो बोसोराव खनथाम सोनाय जायो 2,000 करि गासै 6,000 जानाय जायो अके थ' बेखिनि नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेटआ दानिया आसामनि थाखाय मोजां खबर अरुणोदयनि फैसा सोनाया डेटआ फिक्स जाबाय जेबो सोलायला आरो बेनो जाबाय एमसिसिनि सिगांनो सीएमआ आसामाव अरुणोदयखौ सोसिगोन गासै हमना ला 39 लाखनि बारा बेनिफिसारिनो 9,000 10 मार्च खालि नैबे 10 मार्च खालि नोंथांनि एकाउन्टआव हाबसिगोन दा आंनाव गोबांथार कमेन्ट्स फैदों कल फैदों नैबे डिबिटिखौहाय लिंक खालामनांगौ नामा होननानै दा नै आं नोंथांमोननो खोन्थानो दानि सरकारा ओरैबायदि सोयो डिबिटि माने मा बेनो जाबाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफार होनना बुंनाय जायो बिनि फुल फर्मा अके स' बेखौ ओरैबायदि बुजायनाय जायो नों जेराव फैसा मोनगोन नोंनि एकाउन्ट थायोना बे एकाउन्टजों नोंनि नैबे आधार कार्डजोंहाय लिंक जाथारनांगौ कम्पालसरि होमबासो डिबिटिया हाबो दा बेखौनो खायसे आन्दाय डिबिटिया मा होनना बुङो नोंथांमोना मिथिगौ जे बे लिंकआ नोंनि आधार कार्डजों नैबे बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनांगोन होमबासो नोंनियाव डिबिटिया हाबो दा बेखायनो लिंक खालामाबा खायसेना हाजार अकेबाबो राङा हाबनो नागिरा अके स' बेखायनो नोंथांमोना बे खामानिखौ मावना ला बेंकआव थांनानै आधार कार्ड लिंक दंना गैया बेखौ चेक खालामो जुदि गैयाबा लिंक खालामना ला होमबानो नोंनि एकाउन्टआव राङा हाबगोन स' बयबो दायो क्लियार जाबाय गोबांथार सोङो नालाय आं बेखौनो नोंथांमोनखौहाय बुजायगासिनो दङ दा बे जाबाय आरो गोदान लांनाय लिस्टफोरालाय मोनगोन ना मोना नैबे 9,000खौ हाजार नोङो बिसिडिसि अफिसनिफ्राय लांबाबो एबा गामि ओनसोलनिफ्राय हैबाबो मोनसे अरुणोदयनि मोनसे नैबे पर्टेलाव नोंनि लिस्टआ आपल'ड जायाबा एप्रुभ जायाबा रांखौ मोना आरो एप्रुभ जाबासो रांखौ मोनगोन बे 100% सियर मोनसे DMLC होनना बुंनाय जायो मोनसे कमिटि थायो डिस्ट्रिक्ट मनिटरिं लेभेल कमिटि थायो बिसोरो पर्टेलाव आपल'ड खालामबासो आपग्रेड जाबासो माने रांखौहाय मोननो हायो आरो अके बे जाबाय सेकेन्ड आपडेट एन्ड नाम्बार 3 आव फैबाय ग्रुपनि मेम्बार्सफोरनि नैबे 10,000 बिफां गायनायनि राङा खायसे मोनाखै बाथ्राया बेनो जे नोंनि आधार कार्डजों बेंकजों लिंक गैया KYC नांदों बे KYCखौ होनाय लोगो लोगोनो
KYC खौ होनाय लोगो लोगोनो नोंनि एकाउन्टआव जायखिजाया टाइमावनो बेंकआ फैसाखौ सोहरो दा बेखायनो खायसे खायसे दासिमबो रां मोनाखैबा नोङो बेंकआव थांना सोंहै जे नोंनि एकाउन्टआ प्रब्लेम दं नामा जुदि प्रब्लेम दङबा आधार कार्ड KYC खौ होनाय लोगो लोगोनो नोंनि एकाउन्टआव जायखिजाया टाइमावनो बेंकआ फैसाखौ सोहरो दा बेखायनो खायसे खायसे दासिमबो रां मोनाखैबा नोङो बेंकआव थांना सोंहै जे नोंनि एकाउन्टआ प्रब्लेम दं नामा जुदि प्रब्लेम दङबा आधार कार्ड होनांगोन फिंगार होनांगोन KYC साबमिट खालामनांगोन होमबानो अखानायैनिफ्रायनो नोंनि एकाउन्टआव राङा हाबगोन।